रुपसिं सर्गियारि बादाय नं 181 थामथि रिंखन मेथाइनि गिबि सिरि हे आफा नों दङ होनना खोनायो। हे आफा हाजोआव ना हायेनाव बबाव आफा नोंनि थाथाय सोरगोआव ना फाथालाव हाजोआव ना हायेनाव बबाव आफा नोंनि बार हादोर अख्रां बेनो नामा आफा नोंनि महर माबोरै नोंनि महरा आफा बार हादोर अख्रां बेनो नामा आफा नोंनि महर मिथिरोङा नुस'हाया आफा नोंनि महर नोंनि बावगोमा सहाया आफा नोंनि महर नोंनि मावगोमा दैबाना बांग्रि बारहुंखा सारन्थाइ मा नोंनि माया giờ